BPF दोलोआ थाफानायनि मोनसे सर्सा सोलिबाय थादों बेयो माबायदि जोंनियाव बेनि जेबो खौरां गैया BPF दोलोआ जाय पावाराव थायो बेजोंनो बिथांमोना थागोन होननानै हाग्रामा महिलारिया गोदोनो फोसावखानानै दोनदों बिथांनियाव खुनु नीति आदर्श गैया जाय पावाराव फैयो बेजोंनो थागोन मानो बिथांनो पावारल' नांगौ दा नंखायनो दिनै बिथाङा जाय पावाराव थायो बेजों थानो थाखाय थैथां नाजागोन दा बेखौनो बिथाङा नाजागासिनो दङ बिथांनियाव लाजिनाय मानाय बेबायदि जेबो गैया जाय पावाराव थायो बिदि थानायानो बिथांनि नीति दा नंखायनो 17 बोसोराव बिथाङा जिखिनि खामानि मावनो हादों एबा हायाखै बिनि सायाव दिनै रियेलाइजेसन खालामनानै मोनसे आदर्शगत राजनिति एबा मुलाम्फानि मोनसे राजनिति मुल्यबोधनि राजनिति खालामनाया बिथांनि थाखाय गोनां किन्तु दिनै बिथाङा जेफोरखौ खालामबाय थादों बेजों बिथांनि BPF हान्जाया मा लाब जागोन आं बेखौ नुहुराखै नाथाय BTR ओनसोलनि रायजो राजाया जेबो लाब जानाय नङा बिनि सायाव जोङो गोख्रों राहा लागोन आरो चिरां DC आरो बाक्सा जोंहा क'क्राझार DC लोगोसे DFO गासैबो लोगो नांनानै फरेस्ट बिफान जोङो पुलिस बिफान एडमिनिस्ट्रेसन रायजो राजा लोगो नांनानै बे हाग्राखौ बेंनायनि थाखाय माखासे हाबाफारि जोङो थिग खालामदों आरो नैबे जोंहा कालि फुजानि उनावनो एबा दिवालीनि उनावनो बे माखासे एक्सन्सखौ जों गामियाव लानाय जागोन बिनि थाखाय जों सरसा खालामगासिनो दङ जोंनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा अलरेडि बेखौ बड'फानि मुङाव बे फरेस्टखौ रिजार्भ फरेस्ट डिक्लेयार खालामनांगोन होनना प्रप'जेल होदोंमोन मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रप'जेलखौबो नुदों बेखौ लानानै जों नेक्स्ट इसियाव जों सावरायनानै बिनि सायाव जोङो फोसावनाय हाबाफारिखौ लागोन गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।